खुलुमबाय स्टुडियोआव आं उदांस्रि मोसाहारि गारि मटर सालायग्राफोरनि थाखाय मोनसे गेदेर खौरां नोंथाङा गोजाम गारि मटर सालायगासिनो दं नामा आसाम सरकारनि स्क्रेपेज पलिसि बायदियै गोजाम गारिनि टेक्सखौ थाबैनो होना ला नंगौ 2024 मायथाइनि जुन दाननिफ्राय फोसावना होनाय आसाम सरकारनि स्क्रेपेज पलिसि बायदियै जायफोरा गोजाम गारि मटर सालायगासिनो दं बै बिथांमोनखौ टेक्स होनांगौ दंब्ला 31 मार्चनि सिगां सम थानायावनो थाबैनो टेक्सखौ होना लानो खावलायहरदों कक्राझार जिल्ला हान्थामेला बिफाननि अफिसार धजेन बसुमतारिया लोगोसे सम थानायावनो नोंथाङा टेक्सखौ क्लियार खालामना लायाब्ला गोबां जुरिमाना होनांगोन होननानैबो बुंदों हान्थामेला बिफाननि अफिसार धजेन बसुमतारिया बेनिखायनो जायफोरा गोजाम गारि मटर दं बै बिथांमोनहा 31 मार्चनि सिगां गासै टेक्सफोरखौ क्लियार खालामना ला गोनां फोसावफिननो नागिरदों बेखौ जोङो सिगाङावबो गोबां बार फोसावखांबाय बे जाबाय स्क्रेप पलिसि आसाम गभर्नमेन्टनि स्क्रेप पलिसि 2022 बेखौ 2024 सननि जुन मासनिफ्रायनो गभर्नमेन्टआ माने एक्टिभेट खालामदों बेनिफ्रायनो सोलिगासिनो दं आरो बेयो नैबे मार्चनि 31 तारिखसिम सोलिबाय थागोन नैबे 2025 सननि मार्चनि 31 तारिखसिमल' बहाय माने गोनाङा ओरैबादि बे पलिसि मथे सोरहाबा जुदि गोजाम गारि दङब्ला बे बिराद बुरजा टेक्स जाबायब्ला आरोखि बिथाङा बे गारिनिफ्राय माने अरायनि थाखाय माने गारिखौ नांला बा बिनिफ्राय गनो लुबैयोब्ला माने नैबे सुबिदाखौ लानो हायो आरोखि आरो बेनि थाखायनो गभर्नमेन्टआ बे सुबिदाखौ होखादों जे हमनानै ला बेहा गारिया गोजाम जाबाय बा स्क्रेप जाबाय आरोखि थ' बिदिब्ला ओमफ्राय बे स्क्रेप दिनैनि थारिखआव बेहा जुदि 1 लाख फाइन दङब्ला आं एग्जाम्पल होदों 1 लाख जुदि फाइन दङब्ला बियो माने 1 लाख थाखाखौ होनांनाय नङा मात्र माने 25,000 थाखा बिथाङा गभर्नमेन्टनि एकाउन्टआव जमा होबानो बे 75,000 75,000 थाखाया बेना रेहाय मोनगोन खायफाना बिराद बुरजा थायो सोरनाबा जुदि 5 लाख गाहाम दङब्ला बे माने 4 लाख होबानो गबाय बियो 1 लाख होबानो गबाय 4 लाख फ्रि गथिखे बे जिथु माबा सुबिदा बे सुबिदाया नैबे 31 मार्चसिमल'सै दिनै 13 तारिख बे कयेक दिननि गेजेरावनो बे सुबिदाखौ लानो हायो दा बे सुबिदाखौ माबोरै लानो बेखौ जुदि मिथिनोब्ला ओरैबादि जे बिथाङा गावनि गारिनि कागज पत्र गासैखौबो लानानै फैनानै ओमफ्राय गारि गोजामखौ स्क्रेप सेन्टाराव माने खिन्थानानै बेहाय माने जमा हैबानो बिथांमोना गावसोरनि नियम मथे गारिखौ स्क्रेप खालामखांनानै स्क्रेप जाबाय होननानै मोनसे सार्टिफिकेट हरगोन ओमफ्राय बे सार्टिफिकेटखौ मोननाय लोगो लोगो जोंनि अफिसाव नैबे साबमिट खालामफैबानो जाबाय होमब्ला जोङो बे सार्टिफिकेटआव थानाय जिथु अफिस अर्डार बे अफिस अर्डारखौ नैबे गावनि गारिनि नाम्बारनि एगेन्सै माने नैबे कम्पिउटाराव माने सिस्टेमाव जोङो आपल'ड खालामगोन आपल'ड खालामखांनानै जों बेखौ आरसिखौ केन्सेल खालामनानै होगोन ओमफ्राय आरसि केन्सेल खालामखांनायनि उनावहाय बे गारिनि एगेन्स्ट थानाय आरसिया केन्सेल जाबाय होननानैबो जोंनि बे अफिसनिफ्रायबो मोनसे सार्टिफिकेट हरगोन आरोखि ओमफ्राय बे सार्टिफिकेट जेब्ला आखायाव मोनो अब्ला बुजिदो जे आरो बे गारिजों बेहा जेबो सोमोन्दो गैला जेबो लेथा गैला आरोखि थ' बे सुबिदाखौ लाथों रायजो राजाफ्रा नैबे 31 मार्चल'सिम आरो आं खनसे बुंबावदों बिनि उनावहाय बे सुबिदाखौ मोननाय नंला बे 31 मार्च बा बिनि सिगाङाव गोजाम गारिनि जेसेबां टेक्स दं होनो गोनां कमार्सियेलानो होन माबायानो होन बेखौ माने स्क्रेप सेन्टाराव जगाजग खालामनानै बिनिफ्राय सार्टिफिकेट लानानै नैबाव फैबा माने जों बे सार्टिफिकेटनि सायाव माने जोंनिबो एक्सन लानानै आरसिखौ केन्सेल खालामनानै होगोन बेनो आरोखि दा सोरबा एसे गोनो गोथो जानो हागौ बहा थांनो बोरैहाय मावनो बिदि गोनो गोथो जानो हागौ बेनि थाखाय आङो एकदम स्पष्ट भाबै बुंबावनो नागिरदों जे बिथांमोना जुदि बुजियाब्ला नैबे अफिसाव फैथों डिटिअ अफिसाव फैनानै सोंफैनो हागोन मारै खालामनांगौ जों एकदम स्पष्ट भाबै बुंगोन खुनु उसुबिदा गैया बयबो फैनानै सोंफैनो हागौ जेबो खोथा गैया मात्र खोथाया बेल'
आरो जों बहुतनो ओरैबायदि जाय जायना बिराद बुरजा बुरजा टेक्स होनो गोनां दं अथच गारि गैला बेफोरबायदि अनेक दं दा बिथांमोनहाबो बे सुबिदाखौ लानो हायो बे सुबिदाखौ बिथांमोनहा मेनलि लानो हाबावोसो एकदम माने बहुत बुरजा बुरजा टेक्स दं होनो हायाखै दा बिदिब्ला जे स्क्रेप जानायनि उनावहाय भाङा सिङा जानायनि उनावहाय बे सार्टिफिकेटखौ लानानै जमा होयोब्ला माने बे बुरजा टेक्सनिफ्राय माने 75 जे आं हैयाब्लालाय आंखौलाय मा खालामब्रा बिदिबो सानो खायफा जेबो जानाय नङादांलै बिदिबो सानो खायफा बानानैबो थायो खायफा दिनै थांनो गाबोन थांनो साननानै फैनायानो जाया दा बे खेथ्रआव आं मोनसे खोब गुरैयै खावलायनो नागिरदों जे बे साननायखौ नोंथांमोना एकदम गोसोनिफ्राय गार मानोना गभर्नमेन्टआ बेखौ खुनु दिन गारनाय नङा बेथ' बारा गिदिर खामानि नङा नोंथाङा आरसिखौल'सो केन्सेल खालामनानै लानांगौ आरो आरसि केन्सेल खालामनो थाखाय जिखिनि खामानि मावनांगौ बेखौ आं एसे सिगाङाव बुंनाय बायदि मात्र आरसिखौ केन्सेल खालामनानै लाथारनांगौ आरो जुदि आरसिखौ केन्सेल खालामाब्ला अफिसनि अनलाइन रेकर्ड मथे बे गारिया गैयाबाबो सोलिबाय थागासिनो दं होननानै प्रमान जानानै थायो जाउनाव मा जायो बे गारिनि सायाव जिखिनि टेक्स फाइन बे जाबखो नांबाय थायो बे प्रत्येक पार डे बे फाइनबो नांगासिनो दं टेक्सबो नांगासिनो दं बे हारसिं जाबखो बेसेबा बुरजा जाहैगोन उनाव दा बेखौथ' मालाय सिस्टेमाथ' मालाय बेखौ एकदम गावनो गाव केलकुलेट खालामबाय थाखायो बेखौ रावनिबो आखाइ थाया बे सोरबा खमायनोबो हाया बारायनोबो हाया गतिके बेखौ एकदम खुब मोजाङै जाहाथे बुजिनानै लायो आरसिखौ केन्सेल खालामनांगौ बेल' मेन खोथा आरसि केन्सेल खालामनांगौ जिखुनु प्रकारै खालामनांगौ बोरै खालामनांगौ बेखौ रोङाबा DTO अफिसाव सोंफैनो हागोन बेल' धन्यबाद